माथो आंना दार्लिंआसो फन हरदोंलाय है र' फंबायनो रायलायनोसै औ बेबि औ दखानावसो फैलाबायदों आं माबा साहा लोंफैनो औ साहा लोंनोलै साहा लोंनो हा बिदि नङा र' मा बुङो र'लै बिदि र' साइकेलखौ दोनदां र' मा बिदि जानाय नङालै बिदि जानाय नङा आं थैथारगोनलै आं जौ लोंबाय दिनैनिफ्राय नङाबा ब्रेकआप खालामाब्रा बिदि गेजेरावनो दाबो साननै थै हा दानबावबाय हेलौ गैला ब्रेकआप जालालै मा खालामबावनांगौ जाखो साननै खावसेल' गोसोथारबाय आं हिनजावा 50 थाखाल' लाबोदों थिननाया माथो बेसेबां लाबोगोब्रा एसेल'थार जालालै होननांसिगोन Oh no सर हिनजाव गारनायनि सर हिनजाव गारनायनि साला सैमा हिनजावा साननैल' गोसोथोबाय आरो आंखौ होद लोंगोन आं लोंबावनोसै साला हिनजावा साननै खावसेल' गोसोथोबाय आरो आंखौ एरजेना रायजेननो खावनालाय गोनांखौ खावनालाय गिलाससे जानाय नङालै गिलाससे जानाय नंला हरदो नों नोंथां जौआबो माथो गोदैसो मोनलोङोब्रा साला हिनजाव साननै खावसेल' गोसोथोबाय एरजेना आरायजेनहोनो जाला खावनालायनांसिगोन जाला बेखौ गाबोननो लायथारगोन आं गाबोननो